लोगोफोर आं नोंथांमोननो दिनै ओरैबायदि बेसाद देखायनि बेनो जाहैबाय नै बियो जाहैबाय एकदम हाग्रा सिंनि बेखौ होनो लेथ्रा बिबार आं जे नोंथांमोननि सिगाङाव होनदोंमोन खेबसेखालि लेथ्रा बिबार होननानै लेथ्रा बिबार नै बेनो बे बिबारखौ सोर मा होननानै मिथिगौ आरो बेखौ बहा मोनो बेखौ मोनो हाग्रा नोंसा मा ओंख्रि लेथ्रा फुल नोंसा मा ओंख्रि लेथ्रा फुल नोंसा मा ओंख्रि लेथ्रा फुल लोगोफोर नैबेनो जाहैबाय लेथ्रा फुल बेखौ अबेयाव मोनो होनोब्ला एकदम हाजो खंखराव मोनो हाजो सिंथारावसो मोनो बेखौनो बुङो लेथ्रा फुल गोबाङानो हयथ' सिनाया ओमफ्राय हय जाय सिनायो बिनि मुल्यखौथ' बुजिखायो किल' 600 माने सेरसेयाव 600 थाखा बेनि दामा ओरैबायदि दाम माने दिनै बे सना बायदि बे फिथाइखौ बे बिबारखौ मोनजासिगोन मानो होनब्ला जि खस्थ'जों लायबाय आरोना जोङो लोगोफोर जि खस्थ'जों मोनो आरो बेखौ फाइनेल लोगोफोर नोंथांमोननि मोनदांथिया मोनजासिगोन बेखौ लेथ्रा फुल बिराद बोसोर जाबायमोन बिराद जुग बोसोर माने एकदम उन्दैयाव मोनजानायानो आरोना बाबाया जेब्ला दंमोन हाजोआव थांदोंमोन होनबाना बेखौ लाना फैनानै जोंखौ जाहोदोंमोन बेबो जाहैबाय दाउ बेदरजों ओरैबायदि गोथावमोन एकदम बुंनोनो हानाय नंला आरोना लोगोफोर नोंसा मा ओंख्रि लेथ्रा बिबार मा लेथ्रा बिबार गोबाङानो बेबायदि कुइसन सोङोमोन दिनै नोंथांमोननो देखायबाय बेनो जाहैबाय लेथ्रा बिबार लोगोफोर लेथ्रा फुल होननानै जोङो मिथियो नाथाय बे लेथ्रा नङा ओरैबायदि टेस्टि ओरैबायदि गोथाव बिनि थाखायनो जि फाग्ला फाग्लि जायो आरोना मानसिफोरा हाजोआव थांनानै लायो माने बयबो जेरै दाम बिदिनो खामानि ओरैबायदि गोथाव माने बे बुस्थु आरोना लोगोफोर नोंथांमोना जे खेबसे जादावगोन बेखौ एकदम गारनोनो हानाय नङा आरो बेखौ ना गोथाङैबो जायो ओंख्रिबो जायो बिनि फिथाइखौबो जायो माने गासिखौबो जायो नामाल'सो लेथ्रा नाथाय बियो लेथ्रा नङा लोगोफोर माबोरै लेथ्रा थानाय मिथिया आरोना नाथाय बिराद टेस्टि बिराद माने बुंनोनो हानाय नङा नोंथांमोननि गेजेराव माने सिगाङाव आरोना बेखौ जेराव मेराव मोननो थाङा बेखौ जेराव मोनो माने बिराद हेभि दाम जाखायो आरोना दा आं मोनसे जानायनोसै आरोना आं बेखौ जानायनोसै गोथाङैनो ओरैबायदि टेस्टिखा ओमफ्राय आरो ओंख्रिबाथ' आरो मा बुंबावनो नङा होमबा ओरैबायदि टेस्टि मारना लोगोफोर मोनसे जाबावथारनोसैलां बेखौनो होनो लेथ्रा फुल दिनै जानोसै मोनदांथिया बिराद जुग बोसोर आंनि जिउ आंनि प्राण इयो बुस्थुआनो ना लोगोफोर माने नोंथांमोननिबो जाखागोन इयो जुदि नोंथांमोनाबो मोनो आरोना इ बुस्थुखौ बिराद सनारि बुस्थुआ दानिया अबे डिस्ट्रिक्टनि सोर नुफेरखो बेखौ फोरमायहर कमेन्ट बक्सनि गेजेरजों होमबा नेक्स्ट भिडिअखौ नेनानै थाथ'दो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै गोजोन्थों